What's up lovely guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहर फिन बावनाय जाबाय। So guys, बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायजेननाय सिगां नोंथांमोननो मोनसे खोथाखौ खोन्थानोसै आरो नोंथांमोना मावब्लानो जाबाय आरो ना आं जेखौ बुङो बेखौ खालामबानो जाबाय। बिथां फाग्ला बायदि YouTube चेनेला मानो होनबा डिलीट जाबाय आरो ना टार्मिनेट जादोंमोन। बेनि जाहोनावनो आङो भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनो हायाखै आरो बिथाङाबो होथ'वाखैमोन। नोंथांमोना सोरबा जुदि बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादोंमोनब्ला मिन्थिखागोन। बिथांनि चेनेला 1K नि बारबायमोन आरोना ओमफ्राय टार्मिनेट जाबाय। सिगाङावनो आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन मोननै स्ट्राइक हाबनानै दं आरो मोनसे गोरोन्थि मावोबाथाय बिनि चेनेला डाइरेक्ट टार्मिनेट जागोन होननानै। दा मोनथाम स्ट्राइक हाबनाय लोगो लोगोनो बिथांनि चेनेला टार्मिनेट जाबाय आरो नोंथांमोना जुदि भाइरेल भिडिअ नायनो गोसो दङब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानांगोन दै, नङाब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोननाय नङा। मानो होनबा बिथाङासो भिडिअखौ होयो। ओमफ्राय आङो नोंथांमोननो जास्ट बिथांनि भिडिअनि पासवार्डखौल' आं नोंथांमोननो खोन्थाना होयो आरोना। जानाखि भाइरेल भिडिअ आपल'ड होग्राया बिथाङासो मेन आपल'ड होग्राया। आङो बिथांनि इउटुब चेनेलनि लिंकखौहाय पिन कमेन्टआव होना होगोन गाइस, नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिथांनि चेनेलखौ फटाफटनो साबस्क्राइब खालामफिनदो, 1K जाफिनथारदो आरोना, नङाब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोननाय नङा आरोना, आंबो नायनो मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ फटाफटनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय। मानो होनब्ला आंनिफ्रायबो सिगां बिथाङासो भिडिअखौ आपल'ड होयो। ओमफ्राय दिनै आंखौहाय जास्ट बेजिकखौ खोन्थानो थिननायजों लोगोसे भिडिअ हरफादों आरोना। मानो होनबा नोंथांमोनाबो बरिं जायो, जायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ भाइरेल भिडिअनि थाखायसो नायो। ओमफ्राय दायो बिथाङा सानथाम सानब्रै सानबासोआनो जाबाय आरोना बिथांनि चेनेल टार्मिनेट जानाया। ओमफ्राय बिथाङा आंबो खोन्थाहराखैमोन आरोना सिगाङावहाय। ओमफ्राय चेनेलखौ बिथाङा मैया ना मालाबासो खुलिदोंनो, ओमफ्राय दिनैहाय खोन्थाहरबाय आरोना ओरैबायदि जानानै दंमोन, बेनि थाखायनो आं होथ'वाखैमोन भिडिअखौ, बिदि होनना बुंदों आरोना। बिदिब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै लादो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गोदानफोरबा। ओमफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामदो। ओमफ्राय दिनै पासवार्डआ जाहैबाय गाइस 527943।